Hello friends, welcome back to my channel. So लोगोफोर दिनै जोङो टंलायाव थांनो नागिरदों आरोना बहुत गोबाव जाबायमोन आरोना आं जेराव फरायनो थाहैयो कलेज बन्दनिफ्रायनो न'आव फैनायनिफ्रायनो थांनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय बाबाहाबो फिसा खामानि दङ आरोना स लोगोसे आंबो थांफाबाय आरो ओमफ्राय जों थांबाय थानायावनो नाय लोगोफोर गणेश बाबाखौ लोगो मोनो आरोना जोङो स लोगो मोननानै बहुत गोबावनि उनाव नुनाय जादों आरोना गणेश बाबाखौ स लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो बेकग्राउन्डनि मिउजिकखौ खोनादो जानो हागौ आगैमोना आंखौ खायफा आगैमोना सोंहरो आरोना आब' बे मिउजिकनि लिंकखौ नांगौमोन होननानै बे बेकग्राउन्ड मिउजिकनि लिंकखौ ओमफ्राय आंनोबो लोगो सासेसो हरदोंमोन आरोना वाट्सएपआव शेयार खालामदोंमोन स आगैमोननो नांगौबा आं स्क्रिनाव आंनि इन्स्टाग्रामनि नामखौ होना होदो बेयाव आंखौ मेसेज हरनो हागोन आरो इन्स्टाग्राम गैयिफोरा आंनो मेसेन्जारावबो हरनो हागोन जों फैयै फैयै उदालगुरि बारबाय आरोना हरिसिङा बारनानै ना हरिसिङा मोनहाङावनो आरोना मोनसे ब्रिज मोनो आरोना जा बिउटिफुलखा आरोना लोगोफोर नुगोन एलाय एसे नुहुरहांबाय ओमफ्राय उदालगुरि बारबाथाय रडफोरा ओरैबायदि मोजां जायो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायना ला नै ओमफ्राय बे ब्रिजखौ आङो जा फसायबाय दे ओमफ्राय फैनाय समाव माने फट' लाबोबाय आरोना आङो नुनो मोनगोन र' आं फट' लानायखौबो खोन्थिगोन वाव स' बिउटिफुलखा बैथिंजाय करामरखा आरो नै गोलौमानि आरोना दालाङा बेयाव आं दा फैनाय समाव फट' लागोन दे लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो नुगोन आरो फैयै जों सफैबायानो ओमफ्राय बे बिफांखौ नुबानो सिनायखायो आरोना जे बिथिं हाबलांबाला माने बारस'नाय लामा जासिगोन आरोना बे टंलानि ओमफ्राय ओरै सिदा थांबा टाउनखौ मोनगौमोन आरो स' बिथिं जों होलांनोसै ओमफ्राय कलेजखौ मोनग्रोगोन आरोना नै लोगोफोर दा आं फरायनाय कलेजखौ मोनबाय जोंनि टंला कलेजा बेनो आं बेयावनो फरायो आरोना ओमफ्राय आंनि न'आ जाहैबाय रौतायाव ओमफ्राय आं फरायो टंलायाव आरोना हेलायनि टंला कलेज बेनो जाबाय जोंनि टंला कलेज ओमफ्राय बे कलेजखौ मोननानै ससे थांबानो जोङो टाउनखौ मोनसिगोन आरो भिडिअखौबो बाबासो लागासिनो आरोना भिडिअखौनो लानो रोंस्राया जोंहा बिफाया गाजासो ओमफ्राय नै लोगोफोर आं देलायनाय बायबाय थादों आरोना ओमफ्राय भिडिअ लानो होनाया माबा आथिङावसो लागासिनो मोजांखौनो सिदा लानो रोङाखै बाबाया गाजासो एन्ड्रइड मबाइलबो दाङा नालाय इउज खालामा जोंहा बाबाया किपेड मबाइल फिसासो लायो आरो ओमफ्राय गावहाथ' ससेबाबो गारि सालायलांबाय थादों आंहा ससे थाबायनांबाय थादों आरोना लोगोफोर टाउनाव ओमफ्राय जों मोनसे दुकानाव हाबनो नागिरदों दै इन्सट्रुमेन्टनि दुकानाव बायदिसिना धल गिटार माने बे दुकानाव हाबनायनि जाहोनानो जादों जोंहानि आमाइनि फिसाज्लाया माने गिटारनि दामखौ जोंखौ रेसखौ सोंबोनो होदोंमोन आरोना बेसेबां लादो होननानै उरां फैगासिनोलै लोगोफोर ओमफ्राय आङो भइस डाबिंखौ न'नि बिफां सायाव जना खालामगासिनोथ' नोंसोर अरांनि खब्द खोनागासिनो खोमा उरां गाबनायनि गाजाखा ओमफ्राय जोंखौ आगैया रेसखौ सोंबोनो होदोंमोन आरोना ओमफ्राय नै बेयो जाबाय 28 बुंदोंमोन आरो नै बे आं दांबाय थानायखौ दा बाबा बेखौ 28 बुंदोंमोन 35नि 28नि बिदिनो दंमोन आरो गिटारा स' लोगोफोर दा जोंना जाखांबाय ओमफ्राय जों दा थांसै आरोना आयु सान्दुंआबो जि बोरैबाखा ओमफ्राय आं सालायनोसै आरोना स्कुटिखौ फैनाय समाव बाबा सालायबाय स' थांनाय समाव आं सालायनोसै आरो नै ओमफ्राय जों फैयै दहायनि लकेसनाव सफैबाय आं बुंखादोंमोन आरोना लोगोफोर जे फैनाय समाव आं फट' लागोन होननानै बे दालाङाव बिराद बिउटिफुल नुखादों आरोना बैथिंजाय हाजोखौ नुहुरदों नायना जा समायना अ माय गड नेचारेल बिउटि बाबासो लादो आरोना फट'खौबो लानो रोंथारालै बाबाया गाजासो
लामा लामा दसे फट' लाबोनानै उदालगुरि सफैबाय बेखिनि रडनि थाखायनो आङो सालायनो बायो आरोना उदालगुरिखिनिखौ दा बाबाया सालायलायबाय नुदोंना जोमैया अ माय गड एसेबां बिउटिफुल जोमै नुबाथाय आंहा दोंसे मेथाइ गोसोआव फैयो लोगोफोर आं खनना होनोसै नामा एसे मिनिनाङा दे एकदमबारे जाथारखाया आंनि गाराङा जोमै बिरलाङो गोसोआ नोंनि सेर सेराव थुला बादि गोजावलाङो ओमफ्राय जों फैयै फैयै जोंनि रौता टाउनखौ सफैलायबाय लोगोफोर बेयावनो थेंक गड पार्सेलाबो सफैबाय लोगो मोनबाय आरोना स' नेक्स्ट भिडिअ आङो आनबक्सिं भिडिअ लाबोगोन लोगोफोर नोंथांमोना गेस खालाम जे बेयाव मा बुस्थु दोङो आरोना जेन आं मा बुस्थु अर्डार खालामदो आरो आं दा खोन्थाथ'ला मा बुस्थु अर्डार खालामदो नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोना आनबक्सिं भिडिअ खोन्थिबा नोंथांमोना नुसिगोन आरो नै आं लानोसै थांलाय थां ফ্লিপকার্ট আপুনি ক'ৰ হয় ইয়াৰে না বটাবাৰী বটাবাৰী थेंक इउ हा पार्सेलखौबो लाखांबाय दा न' सफैबाय नै लोगोफोर बहाबा थांबाला साना लाबोफायाबा जाखाया आंनि फेभरेट आरोना बेफोरखौ जायै जायैनो गेस खालामनानै लायो आङो न'नि मानसिफ्रा रायो थेवबो जानायखौनो गारा फेभरेट नालाय गारनो हाया आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेमनोसै नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय